गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रिस्ट' बासायगिरिखौ हामबाय होनो, लोगोसेयै I.B.Gospel मिनिस्ट्रि चेनेलनि साफ्रोमबो नायग्रा साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै। आङो गोबाव सम जाबायमोन बाइबेलनि बोसोन लाबोथारिया, दिनै गोदानै मोनसे बाइबेलनि बोसोन लानानै फैदों। बयबो खोनासंगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। लोगोसेयै प्रभु जिसु ख्रिस्ट' इसोरनिफ्राय बयबो आशीर्बाद नाजावनानै लागोन होननानै आङो आसा खालामबाय। मानोना गोथार बाइबेलाव जोङो मोननो हायो, जायफ्रा इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै लाथाबग्रा बिथांमोना बोर होजाग्रा होननानै। बाइबेल सिरि मोनसे फरायनि, बेयो जाहैबाय बोसोन बिजाबनि 20 सिरि। बेवहाय लिरदों, सोलिनानै नोङो सम्पति खालामनो हागौ, नाथाय बेयाव सावा थाफायो। दानि सुबुंफोरनि नेचारा जाहैबाय जेरैखि जायाब्लाबो गावनि थाखाय खामानिनि गेजेरजों, सोरबा थगाय थसि खालामनायनि गेजेरजों, माबा मोनसे राहा लामानि गेजेरजोंबाबो आङो सम्पति बुथुमनानै लानो हानांगौ आरो आङो न'खरखौ सोलिलांनो हानांगौ, बेखौल' सानो। खामानिया मोजांजों खामायदों ना गाज्रिजों खामायजादों, नोंनि धोनाबा आंनि धोना, बेखौ बांसिनानो गोसो होनानै सानला आरो भाबिला। जेखि जाया राहा लामाजों गाव धोनखौ खामायनानै लानो हानांगौ आरो न'खरखौ सालायलांनो हानांगौ, बेखौल' सानसै। नाथाय जोंनि बाइबेलाव बुंदों जाहैबाय, गोथार बाइबेलाव, जे सोलिनानै नोङो सम्पति खालामनो हागौ, नाथाय बेयाव सावा थाफायो होननानै बुंदों। सोलिनानै सम्पति बुथुमनाय माने थगायनानै बुथुमनाय धोन, घुस लानाय, खावनाय धोन आरो बेबायदिनो डकायत खालामनाय बायदि बायदि। जिखि जाया नोंनि खामायनाया थगायनानै बुथुमनाय जादोंब्ला, घुस लानानै बुथुमनाय जादोंब्ला, खावनाय धोन जादोंब्ला, डकायत खालामनाय धोन बायदि बायदि जादोंब्ला, बेबायदिया सोलिनाय बेबायदि धोन जागोन। बेबायदि खामायनाय धोनाव माया थाफायो होननानै बुंदों, सावा थाफायो होननानै बुंदों। जुदि नों बेबायदि खामायनाय धोनजों नों गथ'फोर फोरोङोब्ला गथ'फोरनियाव सावा थाफागोन। जिखि जाया खामानियाव नों बाहायोब्ला बे खामानियाव सावा थाफागोन। गोजोनथोंसै। बेखिनिखौनो दिनैहाय सुंद'यै बाइबेल बोसोन सिरि मोनसे फरायनानै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय। इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै बोर होथोंसै, जोंखौ बोर होफ्लायथोंसै। आमेन।